गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। बे मा ओंखाम, बे ओंखामखौ आं बबाव मोननाय आं नोंसोरनो खोन्थागासिनो दङ। दिनै माने उदालगुरि, बे उदालगुरि मोनथारसिगोन। बेनिफ्राय जा फंबाय इंलिश मेकार आरो आदा आलफ्रेड, बिसोरो अरुणाचल थांनो हागौ। मैयानो जा फंबाय इंलिश मेकारा फैखादो। बेनिफ्राय आं कल खालामबाय फंबायखौ, माने आं टंला फैबाय थादों नालाय। फंबाय नोङो थांबाय नामा अरुणाचल होनबाय। बेनिफ्राय थांथ'वाखै, गाबोनसो थांगोन। बेनिफ्राय आदा आलफ्रेडजों रायलायबाय। बेनिफ्राय आदा आलफ्रेड आंखौ बुंबाय, जेम्स भाइ आङो भैरबखुन्दआव दङ, जोङो जमा भैरबखुन्दआव मोनसे जायगायाव, नों फै, आं नोंखौ मोनसे बाथ्रा सोंनांगौ, माने मोनसे बाथ्रा सोंनांगौ दङ, माने भिडिअ बानायनानै। जोबोर माने बे कुइसनखौ आं नोंसोरनो खोन्थाथ'ला, आदा आलफ्रेडनि भिडिअआवसो नुसिगोन बे कुइसनखौ। बेनिफ्राय बे ओंखामखौ दा टाइमाबो 2टा, बे उदालगुरि मोनथारसिगोन आङो। बेनिफ्राय टंलायाव सासे मानसिया आंनो माने बेफोरबायदि गावनि टिफिनावनो बेफोरबायदि बोननानै हरदो। ओरैबायदि मा होनना बुंबावनो, नायनि आं मा मा हरदो। नै ना फिसा फिसा हरदो मोनसेया, नै ना फिसा फिसा। बेनिफ्राय जा हरदो ना, बेखौनो जागोन, जियानो जा। ओंखाम गोजा जायो, जा जायो ना, हटेलनिफ्राय बायना जानोथ' खारग'दों। बेफोरबायदिबो आंनि लोगो, आंखौ अनसायग्रा दङ। मा होनना बुंबावनो, वाव, बेयावथ' बेदर गोजा, नै नाय बेवहाय बेदर गोजा। आयौ, आलुजों बयलार बेदर गोजा बेवहाय, ना फिसा फिसा। बेनिफ्राय मा होनना बुंबावनो ना, हटेलाव बायना जानोथ' खारग'दों। लकेल ओंखाम, न'नि टिफिनसे ओंखाम आरो ना फिसा फिसा। आयु, निजा मोजां नाया, जिबनाव बावनो हानाय नङा। बेफोरबायदि माने लामा र' माने ओंखामा आंनि नङा एक्सुवेलि। आंखौ थारमाने टंलानिफ्राय सासे मानसिया माने बेफोरबायदि हरदो आरो ना फिसाजों माबा हरदों, बयलार बेदर, माने अमा गैया, माने बावनो हानाय नङा आरो ना बेफोरबायदि मानसि। माने आंनो ओंखाम आंखौ जाहोग्रोनांगोन। मानो होनोब्ला आलफ्रेड दा आरो इंलिश मेकार भैरबखुन्दआव दं। ओमफ्राय बिसोरो फंबाय फैलाय नोङो, जों उमुगाव दं होनबाय। उदालगुरिनि ना, थेंक इउ आंखौ रायदावनायनि थाखाय। आंखौ रायदावनो फैदो ना नारें लाखिखादों? आंखौ नुनानै आं आरो ओंखाम उखैबाय, 2टा जाबायना, जेबो जायाखै। बेनिफ्राय आं ओंखामखौ जाग्रोनो र'। आरो ओरैबायदि इन्टारेस्ट मोनदों आङो, ओंखामखिनिखौथ' हरदो, नंना नङा, हटेलाव बायना जानो खारग'दों। उदालगुरिनिफ्राय जोंहा फंबायमोन गारि बेग खालामफिनलायनानै आंखौ रायदावबाय। थेंक इउ यार फंबायमोन, थेंक इउ आंखौ रायदावनायनि थाखाय। आरो बेफोरबायदिनो चिरांनि मोनसे आं भिडिअ होबोआखै, सासे बुरै मानसि, जेबो गैया न'आव, आंखौ बेफोरबायदिनो माने जेबो गैयाबाबो ओंखाम जानो जासिदो। आं बेफोरखौनो नायनो गिदिंगासिनो थायो, बर' गामि गामि सोर माबायदि मा खालामो मानसिखौ, गुबुननि मानसिखौ सोर माबायदि जोंखौ गाज्रि मोनो नामा, ना अनसायो। आं बेफोरखौ नायनो थाखायनो बेफोरबायदि गिदिंबाय थायो आरोना। धेर सारा अननाय मोनो, गोसोआ जोबोर मोजां मोनो बेफोरबायदि अननाय मोनोब्ला। आरो गिदिंबावगोन बेफोरबायदिनो बर' गामि गामि हाबनानै नायबावगोन, सोर माबायदि मा खालामो, सोर अनसायनो लुबैयो, सोर अनसायनो लुबैया, बेजों जा जेबो फाराग गैया। नाथाय मोजां मोनो आरोना बर' गामि गामि गिदिंनानै, बा मानसिफोरा माबायदि मा खालामो। टिएमसि देलै भाइ, नोंसोरनिनो दिन। देनां फैसा जाबाय एसे एसे हरलै जोंबो भाइफोर। आङो भैरबखुन्द हारसिं, लोगोफोरा बेस्थ' गोजा। बेदरखौ जानो ना दरसे दरसे जाना फैबाय सिखिरि हटेलाव। आंनिया लकेलथार, बिराद गोथाव ना सिखिरि हटेल। जेबो नङालै, आंनिसो उदै, रावखौबो लाजिनाय गैया भाइ, गावबा गाव खामानि ना मा?
देलै ओंखाम जानायावला अब्लासो इदि जागोन ओंखाम जानायावला नों जा ससमाखौ गानोलै आंलाय रावबो सिनायाबा हामगौमोनसो सानदो सिनायो सार मोजां फैदो बेसर जारियाव नांलायला दे दे थां थेंक इउ रायदावनायनि थाखाय थेंक इउ आरो जेबो बुंनो गोनां गैला रायदावदो दि मानसि हिसाबै ना थेंक इउ फंबाय उदालगुरिनिमोन सेंग्राफोर फट' लाबाय बेनिफ्राय आलफ्रेड दादाजों भिडिअ बानायनोसै नायनि आलफ्रेड दादानियावबो गोबां बाथ्रा सोंनो दङ आंखौसो सोङो ना आलफ्रेड दादायाबो ना गावबोथ' हाबा जायाखै आलफ्रेड दादायाबो PhD फरायखांबाय फोरोंगिरिबो जाबावबाय दा इउटुबाव बेरायबाय थायो आदा आलफ्रेडनावबो गोबां बाथ्रा सोंनो दङ हिनजावनि बागै नंना नङा आंखौसो सोंबाय थायो माला लामारगोन दा आदा आलफ्रेडखौबो मोजाङै सोंगोन ओमफ्राय इंलिश मेकार फंबायजोंथ' भिडिअ लाखाबाय मोननै माने थेवब्लाबो देखायबावगोन इंलिश मेकार फंबाय माखासे इंलिश मेकार फंबायनावबो सोंनो गोनां दङ गोबाङानो फंबाय इंलिश मेकारनि नामफोरखौ मोनथिनो लुबैदो दा फंबाय इंलिश मेकारा गावनि नामखौ खोन्थानो गोसो गैथ'वा ससियेल मिडियानि गेजेरजों बेनि थाखायनो दाखालि बावै नोंसोरनो खोन्थानाय जायासै गाव उनावहाय हारसिं खोन्थागोन खोमा गावनि चेनेलनि गेजेरजों बेफोरबायदि आरोना आदा आलफ्रेडनियाव गोबां बाथ्रा सोंनो दङ बिराद गोथाव जाबायलै बयलार बेदरा ओरैबायदि गोथाव जादों सलिड जाखादों बेफोरबायदि मानसिनिफ्राय बेफोरबायदि अननाय मोनगोन होननानै मालाबाबो सानाखैमोन आंनो बेफोरबायदि ओंखाम संब्रबनानै हरगोन होननानै जिबनाव सानाखैमोन आङो बेनिखायनो ओंखामखौबो नोंसोरनो जाना देखायबाय आं जाजोबसैलै उखैदो माने उखैदो दुथा जाबाय टाइमा बेदरा बुरजाथार हरदो टिफिन मोनसे माने ना फिसाया जा गोथाव जादोंमोन आयु जायगा बेरायनो लुबैयो मानसिफोरा माबायदि सनमान होयो बा सोर नायनो बायो बिराद मोजां मोनो आरोना गामिफोराव थांनानै दाखालि बावै सासे आयं जानाय आं भिडिअखौ होथ'वाखै होगोन जेबो गैया गावहानो जानो थेवब्लाबो ओंखाम जानो जासिदो बेफोरसो मानसिखौ मानसि बायदि जेबो गैयाबाबो सासे बिमा बुरिया ओंखाम जानो जासिदोंमोन आंखौ दाखालि बावै जोबोर गोथाव जादों मा होनना बुंनो ना जों जेबो गैयिजो गैयि जों गोरिबजो गोरिब बेफोरबायदिनो अनलायनानै थानांगोन अनलायनानै रानलायनानै जानांगोन सासेया सासेखौ मदद खालामनांगोन जों गोरिबजो गोरिब अत्याचार गारि नन स्टप बै गारि आंखौ सिनायमोन खोमा लाखि आस्ते लासै नायै नायै थांबाय थादों मा होनना बुंनो आरोना जिबना बेफोरबायदिनो आरो माला मा जागोन खुनु गेरेन्टि गैया जा साननैसो
मानसि हिसाबै थांनानै दङ बेफोरबायदिनो रंजा खुसि गासैजोंबो बेफोरबायदिनो मिलायनानै रायदावनानै बेफोरबायदिनो सोलिलांगोन होननानै आं सानो आरोना गुबुना जेसां गाज्रि मोनो मोनथोंसै माथो खालामबावनो जोबोर गोथाव उदै बुंबाय आं जाजोबनो हाला गारनोबो बोरैबा मोनो जाजोबनोसै जाजोबथारगोन आं जानायाबो ओरैबायदि हाखा दावरा माने अयथासार इमारजेन्सियाव जादों आरो ना ओंखामखौबो हाराबो अरनो हालालै बोरायबायना बारा हारा अरलांदाना हारा अरनानै मोजां मोनोमोन नाथाय बोरायबाय बेनिखायनो हाराबो अरला बिराद बुरजा बेदर हरदों अनथावथावनो जाय आंनो ओंखाम हरदों जिउ गोलाव जाथों साननाय हनायफोरा जाफुंथों आंखौ सानसेनि थाखाय सेवा खालामनायनि थाखाय भगबाना नायफिनथो बेखौबो मोजाङै मोजां दिनै बे ओंखाम हरामोनब्ला आं हटेलाव बायना जानांगौमोन ना अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो लाखिथ'नोसै जय हिन्द